नै गाइस आं पुलाव संनो नागिरदों आरोना बेवहाय गासिखौबो होना लाजोब्बाय आङो बेवहाय आङो किसमिस किसमिस काजु बादाम ओमफ्राय नैयो लं तेजपात ओमफ्राय नैयो मा होनोमोनलाय बेखौ एलाइचि बेखौ होबाय आरोना ओमफ्राय नैबेखौ एसे ब्राउन जाजासिम आङो एवगोन माने जाबायानो आरोना ओमफ्राय दा आङो होनसै आरो माइरंखौ नै बासमति बेखौ आं सुना लाखांखाबाय आरोना सुनानै लाबाय आङो बेवहाय आङो घि आरो माबाखौ होदों आरोना रिफाइन एसे ओमफ्राय घि होदों आरो ओमफ्राय दा आं माइरंखौ होनोसै माइरंखौ आं एसे एवबाय थागोन आरोना बयबोथ' रोंखायो आं बारा माबाबाय थाला आरोना बयबोथ' रोंखायो आरो बेखौ संनो थाखाय ना मा बुङो गाइस नै आंना एसे एवना लानाया जाबाय ओमफ्राय दा आं दै होनोसै आरोना पानी देगा जाबाय आरोना नै बारा दै होबाथ' आरो गेफेसो जागोन नालाय ओंखायनो जाबाय आरोना गाइस नै आं दा कुकारखौ ढाकन मारिना होनोसै A few moments later नै गाइस बरिया जाबाय वाव आं बेखौ हुसेल खननै गाबहोदों आरोना खनसे गाबहोबाबो जायो थेवबो आं खननै गाबहोबाय आरो स्राव स्रावनो वाव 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 आयु नै आंना पुलावा आं संनाया ये भेन्दिजों आलु भाजी ना बोराया प्लेन राइस ये पुलाव जाया गेस जायो ये स्पेशल अमाजों मेवाइ बेखौ आं सङाखै आरो बेखौ मानिफ्राय लाबोदोंमोनलाय हटेलनिफ्राय लाबोदों आरो बियो थुलुवा बबेखैथाय आं नुवाखै आरो जि थावखा नायलाय आयौ थुलुवानो आरो दा जानोसै रेडि वाव जाग्रोना लानोसै गोथाव गोथाव 3 hours later क्या लाया रे मेरे लिए दिखाओ क्या है ये momo Mama सूप कितना लाया रे आधा नहीं जाया आधा थैंक यू डार्लिंग मोमो लाबोना होनायनि थाखाय कैसा है रे मोमो माबायदि थाय नायनो र' बरिया इलाय मा इसा गय लाबोना होदो गय खान्दिसेल' जाग्रोना लानोसै दे आं गाइस नै आंना मम'आ हाफ प्लेट नैबेया दालिमसो जाबाय आङो बेयो हाथायाव थांनायाव आं दालिमखौ जिरना दोनदोंमोन आरो बेगर गैया ओमफ्राय आंहा जानोसै जाग्रोनोसै हले आंबो जानायो आंबो जायाखै आं माबाना दोननानै
बारा माबा गैया टेस्ट गैया जादो आंबो जानोसै दा एसे मोजां नुगोनलै गैया